बेजों थांबायना आब'आ बे थांनाय आब'आनो आरो हे लोगोफोर माब्रै दङ नोंथांमोना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ फुंनिफ्रायनो खामानि मावबाय थादोंमोन आरो बिजि दङमोन अफिसनि फन फैबाय थादोंमोन आरो वर्क फ्रम होम सोलिबाय थादोंना दिनैबो बन्द अफिस बेनिखाय खामानि मावबाय थादोंमोन आरो फनबो फैबाय थादोंमोन ओमफ्राय दासो फ्रि जानानै दुगैना लाखाबाय आरो जों दिनै एसे लेटबो सिखारदों ओमफ्राय लेटबो ब्रेकफास्ट जादों ब्रेकफास्टजों 11टासो जादों दा 2टासो जाबाय थेवबाबो जों ओंखाम सङाखै आरो दासो प्रिपेयार खालामनो नागिरदों ओंखाम संनाय बिन्स मामानिफ्राय लाबोनानै दोनबाय दिनै एसे चिकेन दङ आरो दाउ बेदर दङ ओमफ्राय बेखौनो मोनसेनो बानायनो हादों बेखौ आं बिदि बानायला मिक्स भेजजों बेदर बिदि आरो ओमफ्राय आरो गाबोनथ' आंहा फुङावनो एपइन्टमेन्ट दंना गाबोन सार्जारि दंना इमप्लेन्ट हाथाइनि दा ओंखायनो गाबोननि उनाव आरो मोजाङै मोजां जाथों बेखौनो आसा खालामो इसोरनावबो आरज गाबदों आरो मोजाङै मोजां जाथों बेनि उनाव खमसे खम आं सानब्रै सानबासो नर्मेल पुरा ढिला ढिला टाइपनि आदार जागोन आरो गुरै आरो पुरा थान्दा खालामना जानांगौ आरो बिदि दा ओंखायनो दिनैनो सानदों आरो दिनै बेदर जाना लानोसै बिदि होननानै गाबोननिफ्राय सानबेसे मोनजाया गेरान्टि गैया ना आरो जेसेबां हायो एसेबांथ' जायालासेनो थाबा मोजां ना बे सार्जारिनि उनाव अब्ला हाथायाबो खस्थ' मोननाय नङाना आरो एसे गरम मोनबानो फुलिलाङोना आरो बुस्थुआ ओंखायनो जेसेबां हायो एसेबां कन्ट्रलाव थाबा गावनि थाखायनो मोजां ना एफा खस्थ' खालामनाय बुस्थुखौ सार्जारिखौ जुदि लुबैनानै एबा गाज्रि जागोन ना बुस्थुआ दा ओंखायनो दिनै बेदर जागोन आरो लोगोफोर माने नोंथांमोननि सिगाङाव आरो जोंनि आगोलनि मोनसे स्ट'रि शेयार खालामनो सानगासिनोमोन आरो आं माने नोंथांमोननि सिगाङाव बिदि शेयार खालामगोन होनना सानबाय थायो आरो ओमफ्राय मालाबा बिदि गुबुन टपिक रायलायनायावनो बावलाङो आरो टपिकानो जाहैबाय एसे जमुनिनो आरो जमुनि माने मा आरो आवगायनि दानि जुगनि गथ'फ्रा इन्ट्रेस्ट मोनगोन आरो बुंबा दानि जुगनि गथ'फ्रा इन्ट्रेस्ट मोनगोन ना मोना बेखौ मिथिया आरो बाट जोंनि टाइमनिफ्रा बिराद इन्ट्रेस्ट मोनगोन आरो आवगायावथ' मोजां मोनो मा खालामोमोन लाइजाम लिरोमोन नङा होमबा दानि जुगनि गथ'फ्रा मा लाइजाम नङा नुवाखैबो लिरफेराखैबो खोमा सब माने एगजामाव लेटार राइटिंखौबो मोजां रोंनाय नङा बेखौ फरमेटखौ सोलोंनांगौ जालायलायो आरो आवगायावनो आरो बेथ' मावोमोन ना गुवाहाटीयाव HS खालामबाय थानायाव आरो पान्डुआव ओमफ्राय आं अब्ला माबायावमोन टंलानि आं पायनियार कलेजाव ओमफ्राय आंना अब्ला मबाइल दंमोन सेकेन्ड इयारनिफ्राय मबाइल दंमोन आंहा बायनो हादोंमोन आरो आफाया आब'आबो अब्ला डिग्रियावमोन आं HS आवमोन अब्ला सानैखौबो बे गुवाहाटीनिफ्राय बायनो हादोंमोन आरो बे एकदम मा मोनामनाय मबाइला माबा मोनसे मा होनामोन नकिया नङा माने सनि इरिक्सननि आवगाय सनि इरिक्सनमोन ना सनि इरिक्सननिमोन आरो बिदि बायनो हादोंमोन ओमफ्राय बिहा गैयामोन आरो बे अब्ला पान्डुआवमोन ना साइन्स स्टुडेन्टफोरा सिरियास एकदम फरायनायाव जों बायदिथ' नंखायाना ओरैनो जों जास्ट कलेजाव थाङो फरायोमोन आंबो अब्ला बियो माबायदि फन रायलायदोंमोन आंजों खोन्थागोन आरो नोंलाय जा इन्टारेस्टिं स्ट'रि लोगोफोर जि 1 घन्टा 1.5 घन्टा फन हरलायनायमोन आंखौ बिहा फन गैयाबाबो आरो आङो मान्थलि हरोमोन ना न'निफ्राय फैसा पकेट खरसा जानो थाखाय आं फैसाखौ बिराद केयारफुलि खरसा खालामो आरो आं जानला मानला खरस खालामा जेब्ला खरस खालामो मोजां खरस खालामखायो आरो एकदम गिदिर भेलुआव खरसा खालामो आरो बायबाथाय माबा बायो आरो मोजां जिखुनु बुस्थुफोरखौ आं बायलाबाया आरो जेराव मेराव फैसाफोरखौ आं खरस खालामा आरो न'निफ्राय पकेट मानि हरोमोन ना बा आंनि खरसाया मोनसेल' जायोमोन आरो फन खालामनायाव आरो फन खालामाबा आं पिसिआव थांलायलायोमोन पिसिआव मानसिफ्रा लाइन हमबाय थायोमोन आं फन खालामबाय थायोमोन आरो जेब्ला आं थाङोमोन दखानिया बुंखायोमोन आरो आबि आधा घन्टा के लिए आना बे माबानिफ्राय खालामोमोन ना नों बे पान्डु कलेज जायफ्रा सिनायो आरो बे पान्डु कलेजनि सकआवनो बेहाय PCO दंमोन आरो माने आंबोथ' बेहाय फरायदोंमोन ना डिग्रियाव मिथियो आरो बे PCOनिफ्रायनो आंखौ फन हरदोंमोन बियो होननानै जोंनि रुम खाथियाव आरो जेराव जों रुम रेन्टआव लादोंमोन आरो बेयाव भारा थायोमोन ना पान्डु कलेजाव फरायबाय थानाय टाइमावबो रेलवे कल'नियाव थायोमोन आरो भारा
बे रेलवे कलनियाव थानाय समाव खाथियावनो पिसिअ आरो दखान गेलामालनि दखान दङमोन आरो बिसोरा पिसिअ दङमोन बे पिसिअनि सिङाव मोनसे केबिन दङमोन ग्लासजों जे आबायाथ' पुरा ग्लासनि पुरा एक्सट्रा लगायनो हायोमोन ना केबिन पुरा प्राइभेसि आरो रावबो नोंखौ डिस्टार्बबो खालामनाय नङा रावबो खोनासंनोबो मोननाय नङा आरो बेनिफ्राय बेयाव थांनानै रायलायहैयोमोन आरो बिदिनोसै आरो सिगांनि टाइमफोरा बिदिनोमोन आरो सिगाङाव दा गोसोखांबानो मालाबा मोजां मोनलाङो आरो गोसोखौनो सिगाङाव डेटिं मारिनो होनबा बा रायलायनो होनबा बिदि रायलायनांगौमोन आरो दाथ' सिदा भिडिअ कल खालामनो मोनो बयनाबो स्मार्टफन एन्ड्रइड फन आवगायाथ' जोङो बेथ' फार्स्टआव गैयामोन ना मबाइल ओमफ्राय बे फन हरो आंना मबाइलाव आंबो उइकआव खैदिनसो खालामोमोन नोङो साननै उइकआव मालाबा सानसे मालाबा साननै बिदि जायोमोन आरो गोसोखांबा गोसोखांबा फन खालामोमोन आरो बाखि टाइमाव टाइम मोनामोन ना टिउसनबो थायोमोन क्लासबो थायोमोन बेनिफ्राय हमवर्कसबो खालामनांगौमोन बिराद सिरियासलि फरायोमोन आरो आं लाइफआव सबसे हाइस्ट आं फरायनो ओरैनो मोजां मोनखाया आं उन्दैनिफ्रायबो फरायनायखाय एकदम आहायबो मोजां मोनखाया खिन्थु आं हायार सेकेन्डारियाव बिराद फरायोमोन आरो बे टाइमाव आंहा माबा मोनसे इन्टारेस्ट नांदोंमोन आरो बिराद फरायनो थाखाय बा आं साबजेक्टफोरखौ बिराद फरायोमोन आरो बेनिखाय लाखा मोजां आरो बेनिखाय हायार सेकेन्डारियाव मोजां फरायनायखाय दा बिदि पजिसनाव दंफैयो आरो खिन्थु ओरैनो आं फरायनो मोजां मोनखाया आरो दाबो सोरबा जुदि सोङो आं खोन्थागोन आरो फरायनो आं माहायबो मोजां मोनखाया I was a very lazy or मा होनो ब्राइट स्टुडेन्ट नङामोन आरो एकदम नर्मेल स्टुडेन्ट एभारेज बिल' एभारेज होननो हायो आरो बिल' एभारेज स्टुडेन्टमोन आरो 9निफ्राय माहाय इमप्रुभ जाबाय बेनिफ्राय 11 12आव फैनानै नाइननिफ्राय गावनो गाव बुजियोना मेचुर जायोना एसे खायफाया माने जे बे फरायनायनि जि किरा होनोना एम्फौ बे फरायनायनि एम्फौआ हाब्बाय अब्ला बेनो मेन पइन्टआ आरो फरायनायनि नाइननिफ्रायनो मोजाङै जायफोरा फरायनो गोसो खालामो आरो आंथ' 9 10आव ओरैबायदि पाल्ला मारिबायना दा नोंथांमोननि सिगाङावनो बुंना लानोसै आरो आं ओंखायनो माने मा खालामा नोंथांमोनाथ' अलरेडि जाय आंनो सिगांनि भिडिअफोरखौ नायदों आरो मिथिखायो आं मेथ्स होनबाथाय ओरैबायदि खर' सायो आंहा खर' गिदिङो ओमफ्राय मा खालामो सासे सार दङ आरो टिउसन लायो आरो जों टिउसन लाबाथ' सारा हमवर्क खालामोना खालामनो होयोना हमवर्कफोरखौ मानिफ्राय खालामनो लाङो बे आवगायाव जि बिदि ओंखारदोंमोन ना गुड बुक डिस्ट्रिबिउटार्सनि जे बिजाब ओंखारदोंमोन ना सलुसननि बुक आरो बेयाव गासैबो कुइसन्सफोर थायो बिनिफ्राय जि खालामना लांलायलायो आरो आजादिनो सारा ओमफ्राय जि फोरोंबाय थायो जेबो बुजिमोना आंहा साजों थांबाय थायो खर' साजों बिदि बुंबाय थायो आरो आं माने सब टिचारफ्रानो आं मिथिया आरो बे अनोमोन आरो जेसेबां टिचार दंमोन जुदि आं फरायनाया बिराद मोजां नङा आरो खिन्थु आंखौ बयबो मोजां मोनोमोन आरो रायलायनायावबो जेनेबा आवगायनिफ्रायनो बिदिनो एक्टिभखा जेनेबा बेलेगफ्राव आरो सारा सोंबाय थायो हायना बुजिदोंना बिदिनो ओमफ्राय होनो आरो लाजिनो ओंखारदों माने बेलेगफ्रा बुजिबाय आंसो दा बुजियाखै बुजिबाय बिदि जालायलायो ओमफ्राय ओजाजे खर' जेबोआनो हाबाखै मोनसेबो लानजायाबो हाबाखै सबनिनो स्ट'रिफोरा बेलेग ना जोंनि स्ट'रिया बिदिमोन आरो बिफ्रा पिसिअआव थांनानै बिदि फन हरलायलायोमोन आरो आं नेबाय थायोमोन आरो मबाइलाव ओमफ्राय बे जि पिसिअनि नाम्बार बायदि गोलाव नाम्बार नुबानो गम मोनबाय आरो बे फन हरबाय बिदि होननानै ओमफ्राय जोंहा जे फनजोंसो रायलायनायाव कमफर्टेबोलमोन ओमफ्राय फेस टु फेस नुनायाव जि लाजिनो ओंखारो आं मालाबा थांखायो होनोमोन स्टार्टिंआव बिदि जायोमोन आरो फनाव रायलायबा बिराद कमफर्टेबल फनाव दं जि फेस टु फेस रायलायबा फेस टु फेस रायलायनोबा बाहाय लाजिनो मोनोमोन आरो स्टार्टिंआव ओमफ्राय कलेजाव जेब्लानोखि आं कलेजाव डिग्रियाव आरो पान्डुआव एडमिसन लाहैबाय ना अब्ला बे कचिं खालामगासिनोमोन बे बहा कचिं खालामदों बेखौबो मिथिया आरो आं ओमफ्राय बिदिनो मालाबा बेबो कलेजनि फ्रेन्डफोरखौ लोगो हमनो फैयोमोन ना ओमफ्राय नुबाथाय आं जि खालायलायोमोन बेखौ नुबाथाय रायलायालासिनो बहाबा बेलेग जायगाथिं थांनानै एकदम बेलेग खनाजों फैनानै हस्टेलाव हाबफैयोमोन आरो लोगोफोर ओंखाम संहैनोसै दिनै आंसोनो पालाया मिक्स भेजजों दाउ बेदर बानायनांगौ ना बेनिखाय बानायनोसै आरो दा आलु सालुफोरखौ आं माबा खालामनोसै साफा खालामनोसै आलु बिन्स 3:30 4:00आवसो जागोन दिनै जोंना लान्च काम डिनार जागोन आरो लान्च काम डिनार बायसा जागोन आरो जेरै गामियाव हालिबा मोनासो जायोना जोंना बिदि जागोन आरो दिनै लोगोफोर जोंना जोहोलावा जि संबाय थादों दाउ बेदर दासो एवगासिनो दाउ बेदरजों नै बिन्स आलु ओमफ्राय नैबे टमेट' होगोन आरो बिथिं ओंखाम जानबाय आं जानना होबाय लोगोफोर दिनै बिराद गोथाव संना जागोन जोहोलावा बुंना होदों ट्राइ खालामगोन दिनै बे बुंना होदों दे नोंथांमोनाबो नायबाय था माबायदि जायो बिदि बुंदों आं दिनै ओरैबायदि गोथाव संगोन नोङो माने जानायनिफ्राय सिखारनो रोंनाय नङा बिदि होनदों बुंदों बियो बुंदों
आं माने बे समाव रेकर्ड खालामनो हालायलायाखै आरो माबा बे खालामदोंमोन ना बेलेग खामानियाव बेस्थ' दंमोन ओंखायनो आं रेकर्ड खालामनो हायाखै आरो थेवबो आं नोंथांमोनखौ दा खोन्थाबाय आरो बे खोथाखौ बुंदों होननानै नै बिनि सायाव गाखोनो हायो ना हाया गानो मिथियालै बोरैबा सापर्ट होदोंना हायाखै सिङाव बिसोरथ' गसंबाय थादोंमोन दहाय बोरैबा गाखोना लानांगौ सापर्ट होदोंना हायाखै मोजां मिथिया बेखौ मोजां सापर्ट होबा जों एसिखौ फुगारनो हागौमोन ने जि मैलायैनो लोगोफोर नायलाय जोंना एसिया जि मैला जादों एथिंबो नायलायमोन बेनो जि हाद्रि बाला बारा दिन गैला आरो लोगोफोर जोंना बेबो थाब जागोन बायदि मोनदों आरो दा जाबायनो जेनेबा बारा दिन माने मा आरो फुजानि सिगां जागोन आरो एफा थाबबोथ' मावनो हायाना एफा खस्थ'नि खामानि लोगोफोर जोंना ओंखामफ्रा सब मोनजोब्बाय बेदराबो मोनबाय दा बिथिं पापर एवगासिनो आरो दिनै पापर जायोना जोलावा ओंखायनो पापर एवगासिनो दा नै जोंना बेदरा जोंना बिथाङा संनाय बेदर थारैनो नङा 256 जाबाय तिनटानो जाबाय आरो लोगोफोर तिनटा जाबाय दा जों ओंखामखौ जानोसै आरो दासो उखैनाय बायदि मोनदों आरो दा जानो हागोन नङाबा दाथ' लेटबो ब्रेकफास्ट जादोंना ओंखायनो दा जानोसै जानानै एसे रेस्ट लानोसै आरो बिनि उनाव आंहा मेडिसिनबो लायनो थांनांगौ गाबोननि थाखाय आरो लोगोफोर जोङो ओंखाम जाखांबाय दा रेस्ट लागासिनो आरो दाउ बेदरजों ब्रयलारजोंसो आरो दाउ बेदरथ' लकेल बहामोन ना ब्रयलार दाउजोंनो आरो गोगोम जानानै टेस्टि जादों दिनै बे बुंदोंमोन ना दिनै बिराद गोथाव संना जाहागोन होननानै माने नंगौ गोथाव जादों आरो सिम्पोल बानायदों न'नि बायदि आरो बे न'आव जे जेरैबायदि आरो जोंनि न'आव जे गामिफ्राव जे माने बिदि आरो बेदरफोरखौ बानायबा बिदिनो मैगंफोरखौ होनानै बानायो ना न'आव जि थायो सबजिफोरखौ होनानै ओंखायनो बिदिनो आरो सिम्पोल बानायदों माने दिनै गोथाव मोनदों आरो लोगोफोर जोङो बाहेरायाव ओंखारबोबाय मार्केटाव थांगासिनो आरो माने स्पेसियेलि आंहा मेडिसिन लायनांगौ गाबोननि थाखाय प्रिपारेसन आरो गाबोन बे सार्जारिनि उनाव नांगोन ना माने माबा बे मेडिसिन लिरना होदों प्रेसक्रिपसनाव लिरना होदों मेडामा दा बेखौनो लायनोसै आरो दा गाबोननि थाखाय फिंगार क्रस खालामगासिनो आरो लोगोफोर गाबोन जाहाथे सब मोजाङैनो जालाङो नोंथांमोननिबो अननाय नांगोन नोंथांमोना प्रे खालामबानो जाबाय आरो जेखि जाया बे भिडिअ'आथ' उनावसो मोनहैगोन खोमा थेवबाबो आरो जेखि जाया उनावबाबोथ' हिल जानो थाखायबोथ' नोंथांमोननिबो उइसेस नांगोन लोगोसे इसोरनिबो माने बोर नांगोन आरो सबनिबो आरो डक्टरनिबो सबथिं मोजां जालांबानो जाबाय आरो दाजों थांगासिनो आरो मार्केटाव लोगोफोर थास' नुबाय बेहाय आंथ' जानोबो मोना दा सप्तासेसो जानाय नङा बे नुनानै लुगैबाय आरो लुगैबाबो मोननाय नङा बिराद भिरलै लामाफ्राबो लोगोफोर बेहायनो आरो खाथियावनो आरो पाब्लिक टयलेट दङ ओरैबायदि गाज्रि मोनामो बारे थानो हालायलाया जों बारनायावनो एकदम आं थैनाय बायदि मोनबाय ओरैबायदि गाज्रि मोनामनाय आरो हासुनाया दा जोङो ATM आव थांगासिनो मुलि लायनांगौना फैसा गैया दिनै बे ATM आव हाबलांदों सानफ्रोमबो आं हाबो दिनै बेखौ हाबनो होदों ओरैनो मालाय जि मोजां पिज्जा बार्गार एनि माबा लगायना दोनदों नुनानैनो जानो लुगैनाय बायदि आरो बेफोरनो आं ये क्या है कैमरा हाँ अच्छा ये कैसे कहाँ का ये ना बेजों थांबाय ना आब'आ बे थांनाय आब'आनो आरो माने जि मोजां मोनदों आरो आं केमेराखौ नुनानै मा केमेरा मेदाम बिदि होनना सोंदों आरो ओमफ्राय नुवाखैनो आरो मोजां मोनदों आरो सोंबाय बेसेबां लायो मा लायो बिदि होनना सोंबाय आरो आंबो मोजाङै खोन्थाबाय बे माने मानसियानो आरो जि मोजाङै सोंदों आरो मा केमेरा बिदि होननानै आरो माने एफा फिसा जे आखाइयाव लाबाय थानो हायो हिन्दी आं बुजायना होबाय आरो बिदि केमेरा बिदि लायो दामफोरखौ दा गोदानबो ओंखारदों हिर' 9 गप्र' हिर' 9 ओंखारगासिनो बिदि होनना बुंदों आरो आं ओमफ्राय जि मोजां मोनदों आरो बियो आं होनबाय आरो वाटार प्रुफबो केमेराया बिदि होनबाय आरो ओमफ्राय बे जि नंगौ नामा बिदि होननानै पुरा मोजां मोनदों आरो खायफा मानसि थायोना बिराद इन्टारेस्टेड ना दा जों नैबेहाय मेडिसिन लानोसै लोगोफोर दा बे मुलि लाबाय थादों नै दा जोङो लोगोफोर गाइखेर लाहैनोसै आरो मुलिया मेल्ला सानदोंमोन अनलि मोनसे ना माल' मोनसेल' मुलि टेब्लेट आरो गरब्रै टेब्लेट
बेनिफ्राय बे आबौखौ मिनि दोंखादों आरो आबौआ बे सोंदोंमोन मा जोंखौ चाइनानि नामा होननानै आरो फ्रम चाइना रायलायो जों हिन्दीयावनो रायलायबाय थादों बेखौनो आरो सोंलायलायदों बेखौनो मिनिनो ओंखारबाय थादों आरो आंखौथ' फार्स्टआवनो हिन्दीयावनो सोंदों मेदाम ये क्या है बिदि होननानै ओमफ्राय आं मोजाङै बुजायबाय जे मोजां मोनदों आरो बे इन्टारेस्टेड इदि नायलायलायो केमेराखौ ओमफ्राय उनाव बि एटिएमनिफ्राय ओंखारबायना बे ओंखारनाय लोगो लोगो आरो फ्रम चाइना जालायलायो नो वी आर फ्रम आसाम नर्थ इस्ट बिदि होनबाय आरो बिदि जालायलायो आरो ओमफ्राय आं बेखौनो सानदों जों हिन्दी रायलायदों चाइनिसफ्रा हिन्दी रायलायो आरो दाना जेनेबा फैनायफ्रा रोंखायोना बिदिबो साननो हागौ दा जेरैबायदि करियान बा जापानिसफोरा बे जापानिसनि दङ ना माने इउटिउबार मायु नोंथांमोना सोरबा नायोबा आरो मायुखौ बिसोरबो रोङो ना बिदि हिन्दीखौ ओंखायनो साननोबो हागौ आरो बाबारे जि जाग्रा लोंग्रा लानानै जिरायगासिनो जोंना फैनानै सब चेन्ज खालामबाय ड्रेस बाहेरनिफ्राय फैनानै दिनै बहुत मानसि दं टाच जादों थारमाने बाजाराव बिराद गिदिरमोन आरो बेलेग बेलेग दखानाव बोरैबा मोनबाय थादोंमोन आरो बोरैबा मोनोना इदि आरो गरम मानसि बुरजा थानायखाय एकदम बिथिंबो नांलायलायो ओथिंबो नांलायलायो मोदोमफ्रा आरो मोदोम नाङाबाबो खाथि आरो बे साननैसो जिफ्रा बिराद प्रब्लेम जादों मैया सुनाया मैयाथ' आं बे रुमाव लाबोनो बावबायना उन्दुनायाव नङाबाथ' रानगौमोन बे एसे सोलिबाय थायोना ओमफ्राय बे रुमनि फेनखौबो बन्द खालामना दोनबाय रानाखिसै आरो जिया दाबो दा रानबायदां दासो जाबनांसिगोन आरो दिनैनि सुनायखौ दिनै एकदम बावखाया आरो लाबोनानै बेहाय लामगोन आरो गाबोन फुङावनो थांनांगोन ना दा साहा लोंसै लोगोफोर